BPFनि मुसलपुर डिस्ट्रिक्टनि दिनै आफादगिरि हिसाबै सायख'नानै गालांबाय बिथांखौ आं एक्चुअलि आफसोस खालामो जे जाय बिथाङानो आंनि इलेक्शनावबो BPFनि बिजाथि आदा अनसुमैखौ फेजेननो थाखाय आंनि जानानै गोबां मानसिखौनो खावलायदोंमोन। मैया दाखालिनिसो बाथ्रा बेराफारसेथिं BPFजों थाफानाय लोगो देखायनानै आरो फिन खेबसेबाव आदा अनसुमैखौ रांनि जेंनाजों गावसोर सानैनि बोराबलायनायखौ राजखान्थियाव रं होनो थाखाय आदाखौ फेजेननो थाखाय बिथाङा आंनि जानानै गोबां मानसिखौनो बुंदोंमोन आरो हयथ' बिथांनि खावलायनायावनो आं दिनै देरहानोबो हादोंमोन। बेनिखायनो आङो बिथांखौ बुङो जे राजखान्थिनि नामाव खालि राजखान्थि खालामनो नाङा, मानसि हिसाबैबो समाजखौ सिबिनांगौ, गोथार गोसो लानानै सैथो गोसो लानानै बयखौबो अननानै जयै सोलिलांनोबो सिन्था खालामनांगौ। बेक्तिगत गावनि सार्थ पुरन खालामनो थाखाय दिनै बेयाव गाबोन बेयाव बेफोरबायदि हाबाफारिखौ बिथाङा एफाराब सेल्फिशनेस खामानिखौ दोनथ'नांगौ। आरो दिनै आंनि हाबाफारि जि लामा बानायनाय मुसलपुराव आं जेबो खामानि मावाखै बायदिसिना खोथा माने नलेज गैयागारा बिथाङा जोंनि माने मुसलपुर समस्तिनि रायजोखौ बुंगासिनो दङ। खिन्थु आं बिथांखौ बुङो नोंथाङा हालमाजि दाजासै, गोबाव सम हालमाजि जाबाय, एसे माने गामि गलायाव ओंखारनानै बाखि गामि गलायावबो मा खामानि सोलिगासिनो दं एसे खबर ला। आङो MCLA जाखांनायनि उनावनो आंनि गामि पुब बांनाबारि गामिखौ आं 2 मासनि गेजेरावनो गुडउइलनि स्किमजों दिनै लामा बानायनो हादों। बिथाङा 15 बोसोर राजनितिकआव एक्टिभ थानानै 2 टाइम्स EM 5 इयार्स माने MLA थानानैबो गावनि गामियाव दिनैसिमबो गंसेबो बिजि खान्दाजों समानबो बिथाङा आसनि होनो हायाखै। बरन्स जाय लामाखौ बिथाङा दिनै धुला जानांदों होननानै बे खोथाखौ बुंदों। आं बुंनो सानो मुसलपुरनिफ्राय जालासिम आङो आंनि नैबे 1 बोसोरनि राजखान्थि जिउआवनो 12 कौटि थाखा होनानै आं दिनै बे लामाखौ बानायहोगासिनो दं। आरो 17 बोसोराव BTC सरकारा मुसलपुर समस्तियाव जेसेबांखिनि खामानि मावदों लामा बिखेखकरि लामाखौ आङो 6 दाननि गेजेरावनो बिसिनिफ्राय बांसिन खामानि मावदों। आरो आं बेखौ ओरैनो बुङाखै, तत्त सहकारे जुदि आंखौ जुदि प्रमान होनो हायोबा जे आंनिसाय बारा खामानि मावदों एक्सेप्ट PMGYSनि